गिबि गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लि रादाब संगठनखौ साबायखर होबाय। दिनैनि बे जोंहा गोथार सान, बे बाथौ गोथार सानजों जोंनि बर' हारिनि कला कृष्टि, भाषा खायद', बर' थुनलाइ आफाद बा कला कृष्टि गासैखौबो जाहाथे जों खौसे खालामनानै दावगालांनो हायो। आरो जों गोदो गोदायनिफ्रायनो जों बाथौ हारि आरो बे बाथौखौ जों सोदाबनानै दिनै मोजां मोजां लामायाव फैबाय आरो रायजो राजायाबो जोंनि बे बाथौ धोरोमखौ गुबुन गुबुन हारियाबो लानो हमबाय। आरो जों बाथौखौ सोदाबनानै जाहाथे गासैबो रायजो खौसे जानानै जों बर' हारिखौ नेरसोन दिन्थिनानै खौसेयै दावगालांनो हायो आरो जों इयुनाव जोंनि फै खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड निउस पर्टेलनिसिम। दिनै गोथार बाथौ सानाव जोंनि बिश्वनाथ जिल्ला जानानै जोंनि जिल्लानि जिहेथु सिबिसालि बिश्वनाथ नोगोरनि खाथियाव साखाथियावनो हालदिबारि गामियाव दङ। बेवहाय जोङो गाजा गोमजायै खुंनो लादों। दिनै बेवहाय जोंनि जिल्लानि सिबिसालियाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै गोथार बाथौ सानखौ जोङो खुंनो लानायजों लोगोसे फिरफिला बिरहोनाय, आर'ज गाबनाय आरो बे खाथि खालानि रायजो राजाफ्रा गोबाङै लैहोर लैहोर फैनानै बेहाय आर'जआव बाहागो लागोन आरो बेबायदिनो सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोङो खुंनो नाजागासिनो दङ। थिग बेबायदिनो जोंनि जिल्लानि सिङावबो गोबां बियाबफोराव गाजा गोमजायै बाथौ धोरोमखौ, गोथार सानखौ सिबिनो लादों। लानायजों लोगोसे सानसेनि हाबाफारि, साननैनि हाबाफारि गुबुन गुबुन बियाबफ्रावबो लादों। आरो बेजों लोगोसे जों दा सोलिबाय थानाय जोंनि साखाथि साहा बिश्वनाथ बियाबाव रुफाथि मायथाइजों लोगोसे गोथार सानखौ खुंनो लादों। लोगोसे नदुवार बियाबनि सिङाव थानाय सिजौसा दालाय आफादा रुफाथि मायथाइ खुंनायजों लोगोसे गोथार सान खुंनो लादों। बेनि अनगायैबो जोंनि गासै जिल्लानि सिङाव थानाय बियाबफ्रा आरो बियाबनि बिथोन बादिहै, जिल्लानि बिथोन बादिहै गामियारिनि रायजो राजाफ्राबो बेबादिनो खुंनो लानायजों लोगोसे जथाय आफादफोराबो खुंनो लादों। जोबोद जोबोद जोङो साबायखर बावदों। मानो होनबा गोथार सानखौ जोङो दुलाराय बाथौ धोरोमनि बिथोनजों गाजा गोमजायै जोङो जिबादि खुंनो लादों, मोनफ्रोमबो जिल्लानि माबाफोराव सिबिसालिजों लोगोसे गुबुन हादोरफोरावबो आसाम नाङैनो खुंनो लानायजों लोगोसे गुबुन गुबुन हादोराव खुंनो लानाय बे गोथार साना जाफुंसारथों। जेब्लाबो बर'नि बाथौ धोरोमा गोसारथों। आरो बेबादिनो जों सानो साबसिननिख्रुइ हामसिन मोजां जाफुंसारगोन आरो दैदेनलांनो हाजोबगोन। दुलाराय बाथौ गौथुमाबो बे नाजादों। नाजानायनि गेजेरजों जोंनि माखासे साननाय हनाय खामानिफोरा जाफुंसारगोन होननानै आङो बुंथिनानै गोजोननाय जाबाय। जै जाथों दे।